बे दावस्रिदेलाय मासे डिस्टार्बहाय बे हरावबो मासे एनाउन्स खालामगासिनो बेलाय नोंलै उन्दुनो जुजिबाबो बेनि थाखायनो हाला नोंबो उन्दुलाङाखैसो होमबा नार्जि बहा उन्दुनो हानो इसिबां गोसा गोसा होख्रावबाय थानायावलाय मा जाबावगोन दे बे दावस्रिदेलाय फाग्लिजों उन्दुनोबो सुख होला मानोबो होला हरनि मोदाय थां माथां गाबोन फुङाव थांनानै मोजां बुहैनांगोन र' नङाबा जानाय नंला बाप्पावै बे दावस्रिदेलाया मा जामारखोब्रा इसिबां दावराव हराव रावखौबो उन्दुनो होमानाय नंला बायदि मोनबाय आं बे मानसिखौ थिगानो जादों बोरैबाबा आंबो हराव न'आव उन्दुनो मोनखानाय नंला बिफाया आंखौ हिनजाव लाङाबा न'आवनो सोआ होननानै बुंदों दाबा आंलाय सोरखौ मोननांगौ जाखो बेनिखायनो दावस्रिदेलाय मोनावसो थांनानै थाहैथ'नोसै आं बिफाया आंखौ हिनजाव लाङाबा न'आवनो सोआ होननानै बुंदों जेब्ला हिनजाव मोनबासो न'आव लाबोखानोसै आं अब्लासिम बेनाव थालाय बैनाव थालाय थाबथिंबाय थानोसै आं आइला जामाइला बे दावस्रिदेलाया मा खालामनो सानखोब्रा माथो बारानिफ्राय बारासिनसो जादोंलै बेनि एनाउन्समेन्टआ औहाय सिमां नुहां जानायानो आद्रा थालायबाय आंना दा बेखौनो जमगासिनो दं आं सिमांखौ नोंहा सिमां जमनायनिसो दावराव आंहा बिथिं मेगन नुसिमोननो हायाखै मा खालामबावनांगौ जाखोब्रा बे दावस्रिदेलायखौ साला गावसोरानो दाया मावदों गावसोरानो दावराव खालामफिनदों आं हले बिराद जोंबाय आंबा हले र' थांनानै एसे रायहैनि आं रायहैना लालाबाय खोथाया आरो गाज्रिसिन जानायनि होद होमबाबो हानाय नंला आं बेफोरबायदि उन्दुबाय थानो र' थांनि आं मा एसे दावराव जाबाय थादों हाय एसे दावराव उन्दुनो हालाहाय आं नार्जि फै दावस्रि मोनाव थांनि आं थाङालै आं थांनानै फैनि एसेबां हराव आरो मायाव थांनो ओंखारलायखो दासो बुंबाय आं दावस्रि मोनाव थांनि होननानै स्कुटिखौ लानानै थांनि आं एसे दावराव दावसियाव उन्दुनो हाया आं थांनानै एसे बुजायहैनि र' बेफोरबायदि दावराव खालामनाङा होननानै नोंहा थाङो ना मायो थांलाय आं उन्दुनि दे बे फाग्लि दावस्रिदेलाया गाबगावगासिनो दंथारोलै हरफोरावबो बे गोलेर बेदरखौनो हैनांसिगोन बेनो होमबासो सिरि थासिगोन बियो सन्थला आंबो थांफागोन आं हारसिंनो थांगोनलै नोंसोर उन्दुदो ओहो आं नोंखौ हारसिं हगारहरा आंबो थांफागोन हर गोलेर बेदरा थाब थांनानै थाब फै सन्थला थौ हैनोसै दे होमबालाय आच्छा एबार आंबो मोजाङै एनाउन्स होनोसै ना मा होनो मोजाङै होदे बालि जाहाथे सन्थलानाव बयबो निमाहा बियो आरो दा नुबायना सन्थलाखौ दायना साजायनानै मानसिफोरा सिरि उन्दुनानै दं बेनोथ' जादों दा बयबो गोदो उन्दुगासिनो आंथ' सन्थलानाव मालाबानो निमाहा बिबाय दा गामिनि मानसिफ्राबो सन्थलानाव निमाहा बिनांगौ आं बिनाय बायदि जुदि बिया बिसोरखौ जिना हाराम खालामजोबनांगौ बिदिनो एनाउन्स होबाय थानांगौ हरफ्रोमबो होमबालाय माखौथो नायबावखो दे होदो मान गोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन नै सफैलायबाय माया सफैखो हैद साला माखौबासो होनफ्लांनो नागिरबायमोन आं सावथुन नायनो थाखायसो लिंहरनाय बायदि बेफोरबायदिसो एनाउन्स होनो नागिरदोंमोन आं बालि रोङाबा दा मावहाय आं मावगोन र' आंबो मावनो रोंगौ आंबो होनगोनब्रा मानि टेनसन नोंसोर जेबो साननाङा खालि आंनाव उन्दुनो थाखायल' जायगा हो मा जालायखो नोंहालाय माथो बुंबावनोब्रा बे अमा राजाया आंखौ भिडिअ भाइरेल खालामना होबायना मा भाइरेल जालायखोलै नोंहालाय माथो बुंबावनो सोरबा सिख्लाजों उन्दुलायनाय भिडिअ भाइरेल जादों आंना लागाव उन्दुमारदोंबोदां बियो सिख्लाजों बेनिखायनो भाइरेल जाजादों अबेसे भाइरेल जाजाबा मोजांसो मोननांगौ दा नोंहासो फेमास जासिगोन माबोरै फेमास जानो आंलाय भाइरेल जानायफ्रासो आजिखालि फेमास जायो गाज्रिफोरखौसो आजिखालि मानसिफोरा नायो जाम्बा नोंहाबो इउटुब खुलिदो आरो बाप्पावै नंगौब्रा खोथाया दावस्रिदेलाया गाज्रि बुङाखै आजिखालि मानसिफोरा मोजांखौ नाया गाज्रिखौसो नायनो लुगैयो मोजांखौबाथाय बांद्राय भिउसआनो जाया गाज्रिबासो लोगो भिउस जाखाबाय आच्छा बिदिसो होमबालाय आंबो इउटुब चेनेल खुलिनोसै इउटुब चेनेल खुलिखांनायनि उनाव जानला मानला मानसिफोरनि भिडिअफोरखौ हेगारलाबायदो आरो सोरबा खारसननो थांनाय सोरबा खारनाय सोरबा बोजानाय सोरबा बोफ्रामजानाय बेफोरबायदि गाज्रि टपिकखौ लानानैसो भिडिअ बानाय होमबासो भिउस जागोन मिथिबाय मालाय साफा सानै इउटुबारखौ नुवाखै मालायफोरनि बदनाम खालामै भिउस लाबाय थायो नोंबो बिदिनो खालामदो आरो मोनबाय आइडियाखौ मोजाङैनो जागोन आंबो बेफोरबायदिनो इउटुबार जानोसै जेसेबां इउटुबार दङ गासैखौबो गाख्लायजोबनोसै आं होमबालाय माथो गाबोन इउटुब चेनेल खुलिदो आइडियाखौ होनायनि थाखाय थेंकिउलाय दावस्रिदेलाय गाबोन नामा दिनैनो इउटुब खुलिनोसैयानो आं बालि एनाउन्समेन्टखौ मोजाङै होग्रोबाय जागोन दे होग्रोगोन आं खोनाबायना रायजो राजाफोर फैगौ देवबार खालि सन्थलानाव गासैबो बोर बिनांगौ नङा निमाहा बिनांगौ गावा होनफ्लांबायल' थायो आं होननोसै र' होननो रोंगौब्रा आंबो इउटुबार जालायसिगोन एसेसो होननो रोङाबा जागोन नामा दे होमबालाय होनदो आयो बाला सोरबा फैदों
वाइला जामाइला पिकनिकसो जालायगासिनो माथो बाथामिस पिकनिकसो जानाय नुदों आरो जोंहाबा सन्थलानि मोजांनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामदों जिराय आच्छा बारु थाइबानि लारु आच्छा बमब्र माब्रै दं दङ दे थैथ'वाखै आयौ बाला एबारलाय सोर फैलायखो दे आयौ मा बयबो ज'-ज'हाय आच्छा बारु थाइबानि लारु नोंनिल' खमिथारमोनलै माथो ओइ बालि नोंखौसो नुफैलायबाय नोंलाय आंनि उन उनखा माथो जेरावबो आंनि सायखङा नोंसो नोमफा होननानै बुंदों नोमफा होननानै बुंबाय दे मानिबाय दा नों आंनि सायखं होननानै मालायनि सायखङा गोसोम जायोबा आंनि सायखङा हाफांसोब्रा ना नङा होमबा हापां नोंसो आंनि सायखं मिथिबाय हरनि सायखं नों आंनि सानाव आंनि सायखङा थाफायो ओमफ्राय हराव नोंनि सायखङा आंजों थाफायो नुदोंना रायजोफोर हापाङा बोरै आंनि डायलगखौबो नकल खालामो नै बालाबो खालामा माथो नोंनि डायलगखौ नकल जाबाय बांद्राय जेबो बुंबाय थानांला सन्थलानाव फैगोन देवबाराव थाबैनो निमाहा बिहोनांगौ बिनिखायनो नोंसोरबो गोसो गोथारै हेफाजाब होलायदो हेफाजाबथ' होनो हागोनब्रा नाथाय बेफोरबायदि हराव एनाउन्समेन्ट खालामबाय थाबा गाज्रि खोनायोना औहाय उन्दुनोबो हाया बाथामिसफोर नोंसोर बेखौसो होननो फैदों आरो सन्थलानाव निमाहा बियागौमानि बेफोरबायदि एनाउन्समेन्टआ थाबाय थागोन मिथिबाय हे गसाइ आइला मा लाबोदोंलै बिसोरलाय मा बेलाय गोलेर बेदरलाय वाइला गोलेर बेदरखौलाय बबेनिफ्राय मोनखो नोंलाय बेफोरबायदि नकटा खामानि मावनायनि थाखायनो नों बायदिसिना सानजायोलै ओइ बाथामिस बेखौ आंसो सावदों मिथिबायना वाइला नङा मिथिबाय आं गोलेरखौ गाज्रियैनो बुथारनानै सावदों दा बेखौनो सन्थलाया लाबोबाय आरो दे जादो बयबो माबायदि गोलेर बेदरा जानानै नायदो लेथा बाथ्रानो बेदर मोनजायोथां माथांनो बेदर मोनजाबाय थाखानायखायनोथ' जानो नागिरदोंब्रा मोनजाफेरि बुस्थुखौ जागोन नामा बिदि होननानै नों गांसोफोरखौ जाहैलाय जाला दाबुंहाय बालनि सन्थला फै जिराय फै दस्ते फै जिराय फै फै आंनि खाथियावनो नारथुम नुथुम जिरायनि फै दावसी देलाय नोंनि बे एनाउन्समेन्ट खालामनायखौ दोनथ'दो खोमालै दोना माथो नोंनाव निमाहा बियागौमानि दोननायाव गैया मिथिबाय ओइ जाबायलै बेफोरबायदिया जाखायो समाजावलाय बेफोरबायदि जालु जाला जाबासो उननि फैगौ जेनेरेसनफोरा मोनथिगोन बिदिया गाज्रि होननानै खोमसि फोथायनाङा होननानै बेनिखायनो आं निमाहा होजोब्बायलै गोसोजों बयखौबो नङा माथो निमाहा होजालाबायो जाला मोनला दाय मावनायफ्रा एसेबाबो साजा मोननांगौ आरो बिसोरथ' नोंनि गुरुरखौनो सेफायनानै होदोंना बेनिखायनो बिसोरो साफ्रोमबो निमाहा बिनांगौ होमबाबो बिदि हराव एनाउन्समेन्ट खालामनाङालै बेथ' नंगौ आरो आंबो बेखौनो बुंनो फैदोंमोन बिदि हराव एनाउन्समेन्ट खालामनांला होननानै बाथामिसफोर नोंसोरनि बुंनायखौ लाया माथो आं सन्थलानाव निमाहा बियागौमानि बिसोरो सान्थि उन्दुनो मोना आरो आच्छा बारु थाइबानि लारु नोंबोथ' माथो इडिटिं खालामनायाव एक्सपार्ट थारबालाय बे भिडिअखौ इडिट खालामग्राया नोंनो नङा होमबा इडिट खालामनाया माबा गाज्रिया आरो आं इडिट खालामनानै होबायानो जेनेबा जेखौ मोगथाङा बुंदों जेखौ मा होनदोंमोनलाय दायना होननानै बुंदों बे थफिराम थफि गेन्द्राया बेखौसो आं इडिट खालामदोंमोन दा आंबो बुंनानै लाफ्लांबाय खिथुआव खामफ्लाय सिथाबगोन होननानै आरो थफिरामाबो दायना होननानै बुंबाय नालाय गासिनाबो दाय दंलै आंनाबो दं हा नोंहाबो दैखराव मोदाय फिसियो होनथारबाय नालाय दैखराव मोदायजों थानाय खोथायाबो सैथो नालाय नंगौबो सानलायलांबायब्रा बेवहायबो आंनि दाय गैयाना आंबो जार्नालिस्ट नालाय होननानै लाफ्लांबाय जोंनोबो निउस नांबाय थागौ नालाय साला सुवाद आंनि मोजां बाथ्राखौ दानख'नानै गाज्रिखौसो होबायब्रा बिसोरना मासि सैथानलै सैथान जायाबाखि दानि जुगाव ओंखाम मोनजायो आरो जेरै नोंबो सैथानजोंसो नोंबो पलिटिकेलाव आगान होनो मोनदों दा ओइ आंखौ जानला मानला बुंनो हालाय दावसि देलाय जाबाय गासिनाबो मोनफा गोरोन्थि दं बयबो खेबसे स्राय सन्थलानाव निमाहा बिस्रांदो आरो गामिनि मानसिफोरखौबो निमाहा बिहोनोसै ए गसाइफोर आंना निमाहा बिनांलालै आं मोजां जाखाबाय दहाय सानैसो मानसि दखानाव थांनानै आंनाव निमाहाबो बिहैबावबाय बेनिखायनो आंनो गोदान निमाहा नांलालै होमबालाय माथो खोथाया जोब्बायना जोबाखै माथो आरोबाव बिबावनांगौ मिथिबाय दे बिहोथारगोन आं थाबैनो गामिनि प्रेसिडेन्टखौ लोगो हमनानै आं मिटिं मोनसे खालामनो होनोसै औ बेखौनो खालामदो बे हराव एनाउन्समेन्ट खालामनायखौ बन्द खालामनोसै औ बेनो मोजां जागोन फैगौ देवबाराव खालारखौ थि खालामदो होमबालाय माथो जाबाय दा खेबाद लान्जाय थेम्पाद फाद होमबालाय अमा राजा दानो फन खालामहरदो गामिनि प्रेसिडेन्टखौ होद गाबोन फन खालामगोन आं दिनै नांथ'ला दिनैनि खामानिखौ गाबोन मावगोन होनबा मालाबाबो गाबोना सफैया मिथिबाय बेनिखायनो दानो फन हर आं नोंनि अर्डार लानो फैयाखैना आं नोंखौ अर्डार होनोबो फैयाखै आं बुंदोंसो नोंहा जुदि सन्थलाखौ हेफाजाब होनो गोसो जादोंब्ला गामिनि गावबुराखौ प्रेसिडेन्टखौ दानो फन खालामहर
मालै बे खामानिखौ आंल' मावनो हायो नामा नोंबोथ' मावनो हायो खालि खुगाखौ मोखाङावल' लाबाय थाबा जायाब्रा खुगाखौ मोखाङाव लायाबा मायाव लानांगौ खिथुआव हा माथो बिराद मोजां जायगासो खिथुआव लाबाबो जायो दा खुगाखौ सि मोनामा जानोलै खुगाखौ खिथुआव लाबा हो खुगायाव मोनामनाया हाबा होमबा मोनामनायालाय गन्थंआवसो हाबो दा मा मोनामनायालाय गन्थंआवल' हाबनांगौ जाखो खुगायावबो हाबगोनब्रा खिथु खाथियावनो थाबायबा खुगाया होमबाथ' बे खुगाया नुबाय थासिगोन ना खि थांलाय फैलाय जानायखौबो होद बे खुगायालाय बोरै नुनांगौ जाखोब्रा मेगनासो नुगोन होमबालाय मेगनासो खिथुआव थाहैनांगोन हा बेखौनो खालामदो मेगनखौ नोंहा खिथुआव होनानै लादोब्रा हापां आच्छा नों होनबानो मानिगोन नामा आं हो नों मेगनखौ खिथुआव ला होनबानो लागोन आङो हो नों खुगाखौ खिथुआव ला होनबानो लागोन नामा आं नोंहानो नोंनि खुगाखौ उथुमाय थाग्रा जायगायाव ला मिथिबाय आरो नोंनि उथुमायखौ खुगायाव दोन माबायदि नुगोनब्रा खुगाखौ जुदि उथुमायनि जायगायाव दोनोब्ला उथुमायखौ जुदि खुगायाव दोनोब्ला माबायदि नुगोनलै आंखौ दाबायदियाव बेफोरबायदि जानाय मोनब्ला मानसिनि महर मोखाङा खुगायालायनो उदैयाव थाबाय मेगनालायनो थाफ्लियाव थाबाय गन्थंआलायनो बिखुंथिं थाबाय हे गसाय बिदिबालाय खर'आवलाय मायाथो थागोन बे मोखाङाव बे थाफ्लिया थागोनब्रा थाफ्लि खावसे थाफ्लिया गावनि जायगायावनो थागोन नोंसा नोम्बौआ खोथानानै गालांनाय मोखांनि जायगायाव थाफ्लिया थानाय हो उथुमायनि जायगायाव खुगाया थानाय खिथुआव ओमफ्राय मेगना थानाय नोंसा नोम्बौआ फोरोंनानै गालांखादों नामा आबैखौथ' नुवासै आङो फोरोंनानै गालांदोंना गालाङाखै बेखौ मिथिया नाथाय आं होनदोंसो जेरै नोंनि खुगाया लेब ना दाबायदियाव आं बोरैबा डाक्टरनि डिग्रि मोनबाय हाफांनि खुगाखौनो बन्द' खालामग्रोगोनलां माब्रै सिलायनानैब्रा मा सानदों आंनि खुगाखौ नों सिलायनो नागिरदों ओमफ्राय आं दलद गसंनानै थानानै होगोन आरो हो आरामनो आच्छा हमथाहोगोनब्रा नोंखौ बैलाय सोमस्रिया हमथागोन दाउस्रि देलाय हमथागोन थफिरामा हमथागोन आं हमथाया माथो आंबो हमथायाहाय बालनि आंबो हमथाया नों मा सोरखौ हमथानो होयो होबानो जाबाय खोथायाव बुंदोंब्रा खोथायाव जोंबो खोथायावनो बुंदों हमथानाय गैया जोंबो आच्छा बार' थाइबानि लारु बिदिसो जाथारबाय होमबा माखौथ' तर्का तर्कि जाबाय थाबावनो दे बे गोलेरखौनो जानोसै औलै माबायदि गोलेर बेदरा जानानै नायनोसै होमबालाय रथ' रायजोफोर आं थोरसि खुरै लानानै फैनि गासिबो गोलेर बेदरखौ ज' जानोसै जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ रावबो जौ लोंनाङाहाय दिनैनि दिनाव ओरैनोबा जोंनि लाब्राफारायाव सुनियानो खाराखै बेनिखायनो रावबो जौ लोंनाङा औहाय रावबो जौ लोंनाङा अननानै दिनैनि थाखाय दे लोङा गोलेर बेदरखौल' मनाव लाबायना थांनोसै होमबालाय नोंसोरो जिरायथ'दे दुर्गा फुजायानो खाथिनिफ्राय खाथिसिन सफैबाय आंनो दखना नांगौ होनदों दखना हा नोम्ब'नि दखनाखौ गाननो हाया नामा बहानिफ्राय गोदान दखना मोनबाय थानो आं गाना माथो आब'नि दखनाखौ आब'नि बोराय दखनाखौ आंनो गाननो होबाय थायो आरो आं जेब्लाबो सेकेन्ड हेन्डल' गस्लाल' मोनो आंनो गस्ला नांगौ होनदों गस्ला आंनो गस्ला नांगौ दखना नांगौ होनदों दखना मालाय दुर्गा फुजानि दखना बिगासिनो आरो खुसि मोनखांदों खोमा आं खुसि मोनाखै आंनो दखना नांगौ मालाय बयबो दखना लाजोब्बाय आब' दखनालाय माथो मेरला दङ आंनि दखनाखौ गानबानो जाबायना आं गाना सेकेन्ड हेन्ड दखनाखौ जेब्लाबो आंनो सेकेन्ड हेन्ड दखनाल' जासियो गस्लाल' जासियो आंनो दखना नांगौ होनदों जोंफोरा गांसे दखनाखौनो गोदो बोसोर गानोमोन जियागौ माने गोदानखौनो लायामोन जों गांसे दखनाखौनो गानो नामा मालाय बयबो बायजोब्बाय ओइ दुलुर मा सेकेन्ड हेन्ड गस्ला होनदोंहाय नों खेबसे खेबनै गाननाय गस्लायानो सेकेन्ड हेन्ड जायो नामा गाननोबा गानाबा था गाना माथो आं जेब्लाबो सेकेन्ड हेन्डल' गाननो थिनो गोदान मोना जोंफोरा बिब' बिदा गैजा रोङा बेसेबां दुखु बिस्रा बिब'नि मोनगानदों रंजा गोदान नांगौनो आं मिन्थिया होनदों ओइ गथ' गैया होनबा बुजिया नामा नों बिबानो मोनो नामा फैसा गैया आंलाय माखौ बे बुरै बैसोआव हाजिराबो मावनो हाला मालायनावबो खामानि मावहैनो हाला बबेनिफ्राय मोननानै हरनो आं नोंनो हो आइ दुलुर आंनो दखना नांगौ होनदों आब' जागोन बांद्राय गाबख्रावबाय थानाङा जि लाबाय बैसागुआवल' दाबिखा नों बिया जायो नामा बैसागुआवबो गोमो नांगौ ना फैसा
खामायग्रायासो मिन्थियो नोंलाय फैसा खामायोलाय मा मिन्थिनो मालाय फैसा खामायनायखौ इजि मोनदोंदां जागोन दे गाबबाय थानांला बायनानै होगोन आं दा हाथायाव थांगोन ओंखारबानो जाबाय आंजों होमबा आं दानो दुगैहैखानोसै आब' दुगैहैखानो ओंखारलायबाय बहाबा थांनोबाल' दुगैगोन ओरैनोबाथ' दुगैनोनो गियान गैया दाथ' गोजां बोथोर सफैबाय मोजाङानो जाबाय दे आब' आंना जाबायानो नुबायना हाथायाव थांनो होननाय लोगो लोगो दसेनो जाबायानो बहाबा खामानियाव थिनहरलाय थैनोबो दुगैखाङा थाबनो हायोबाथ' हरसे सानसेसो दुगैगोन बियो माथो बुंबावनो आरो बाहाना बायदियानो जोबा हाय दुमफाव फैसाखौलाय बेसेथो मोनबोदों बारा बुरजा मोनबोआखैहाय जानाय लोंनाय न' भारायानो बेसेबांबा खारखायो जा एसे दङ बेखौ फुजायाव दुलुरनो होनोसै आरो न'आव जानाय लोंनायबो बायनांगौ ना दे आइ माथो खालामबावनो आरो बेफोरबायदि फुजा मेला होनबाथाय जोंफोरबायदि सुबुङा जेरैबो खस्थ' जायो गैद्राय जाबाबो जेबो नंलामोन गैया होननानै थाखानो हागौमोन दा गैया होननानैबो थाजाया एसे दंसा बायनाय न'खराव जोनोम जाबाय नालाय मिडल क्लासाव बिथिंबो जाया जायो खस्थ'नो जोंखौ निमाहा होदो सन्थला औ जोंखौ निमाहा होदो गसाय जाबाय सन्थला बिसोरखौ ओरैनो हेगारनाङा बिसोरो नोंखौ ओरैबायदि लाजि फोनांदोंना ओरैबायदि खालामथारदोंना बिसोरखौबो ओरैनो हगारनाङा भिडिअ खालामनि आं दे बयबो मोजाङै निमाहा बि जोंखौ निमाहा होदो सन्थला जों नोंखौ नङा गारानो दायनिगिरि साजायनानै बुथारनो नागिरदोंमोन जोंखौ निमाहा होदो जों मालाबाबो बेफोरबायदि दाय मावला बेफोरबायदि जोङो खोमसि फोथायनानै सासे मोजां मानसिखौ जों बिदि मालाबाबो खालामला औ जोंखौ निमाहा होदो फिसा जाबायना भिडिअ लानाया औ जाबाय दे होमबालाय नोंथांमोना थांनो हासिगोन गोजोननाय थाबाय आं बोरैबा मोनबायलै सोमसि फुंनिफ्रायनो बिराद मानसि फैनानै निमाहा बिलांबाय आंनाव जेबो नङा बिनांगौसो आरो आं बे भिडिअखौ बमब्रमानो हरगोन बिसोरो निउसाव होबावनायनि जाहाथे नोंखौ मालाबाबो बिसोर गाज्रि नोजोरै नाया जाबायलै आं खोथाखौ गोलाव खालामहोनो गोसो गैयामोन दानि जुगाव एसेबां गुवार गोसो जानानैबो लाब गैया सन्थला नङाबा गावबा गावसो दुखु मोनफिनो बे मुलुगाव थांनानै थानोब्ला गोख्रों गोरा जाथारनांगौ गोसो अनसुला जाद्रायनानैबो जेबो लाब गैया नंगौ नंनायालाय आं दखानाव थांनोसैलै दे थांदो हे इसोर फैबाय थानाय समफोरा जाहाथे मोजाङै मोजां दैदेनलाङो बेखौनो आं नोंनाव आरज गाबो साब्बास बेटा साब्बास बिदिनो गेम गेलेबाय था रंजाबाय था गावलायलायबाय था माथो खामानि दंबावो नङा होमबा मा खामानि मावनांगौ आफा आंथ' जि सुनांगौ नामा ना जि सुनांगौ ना आं न' लिरनांगौ मा मावनांगौ आंलाय आच्छा बिफाजों उल्था नामा आफा उल्था नङा फरायनांगौखौ आं दहायनो फरायबाय ओमफ्राय ओंखाम जानांगौखौबो जाबाय थोरसि लथाखौथ' आइया सुनो होखाया आंखौ गावआनो सुजोबखायो होमबा नोंनो बुंदो आफा आं मा खालामनांगौ जेखौ थिनगोन बेखौ मावगोनथ' मावगोन आफा होमबा मबाइलखौ दोननानै खर'खौ गाहायाव आथिंखौ गोजौआव खालामनानै थाबाय था आफा मानसि धेमालि खालामोब्रा आं धेमालि खालामाखै मिथिबाय नोंनि गेम गेलेनाया बारा जादों बिदि गेम गेलेनानै खिथिबाय थाबा उन्दै उन्दै फंबाय बिनानावा मा सोलोंगोन नोंनिफ्राय जय हिन्द मा बेलाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरनो बन्दे मातरम जय हिन्द फोरोंगोन आं जय हिन्द आच्छा थाइबानि लारु आंजों उल्था उल्था होनफागासिनो नामा हा रोंथायाखैलै आफा गावनि मावनो गोनां खामानिखौ मावखांनानैसो मबाइल नायो आफा ओमफ्राय मोनसे खोथा आफा जेबो खोथा गैया आं अफिसाव थांनोसै र' आफा र' ओइ आफा मा आंनो दुर्गा फुजानि गस्ला लंपेन्ट गोदान नांगौमोनलै आच्छा दुर्गाया बिदों नामा दुर्गाया बियाखै आंसो बिदों आंनो दुर्गा फुजानि लंपेन्ट गस्ला गोदान नांगौ ओमफ्राय जुथाबो मानि जुथा नांगौ नोंनोलाय सामब्रानि ना लहानि एसे मोजां ब्रेन्डनिब्रा मालाय सिख्लाफ्राबो खानाय बोजाजोब्बाय देलायजोब्बाय जोंनोबो जुथा नांगौ ना जोंनोबो गस्ला मोजां नांगौ ना आच्छा नोंनि थाखाय नांगौ ना सिख्लाफोरनि थाखाय नांगौ आंनि थाखाय नांगौब्रा माथो बुंनाय बायदिबाथाय नोंनि थाखाय नाङा बायदिसो खोनादों आं सिख्लाफोरनि थाखायसो गाननो नागिरदों नङा होमबा नों सिख्लाफोरखौ गस्ला लंपेन्टजोंल' फरायनो हाया मिथिबाय खुगानि गोदै राव टेकनिक बाहायनानैबो नोङो सिख्लाफोरखौ ओरैनो मोनखागोन आफा नोंनि बे रावाव गोजाव आंनो फुजानि नामाव जुथा गस्ला लंपेन्ट नांगौ आफा नांगौ होनबानो मोना बेथा फैसाया ओरैनो दंफाङाव सिरिनानै थायाखै हाफांनि बाइकखौबोथ' नों सेफायनानै होबाय हाफाङा नंनायनि नङैनि आंनाव बाइक बिहरो मोजां जागबाय नालाय बहा बावगारनो बेलाय बेनिखायनो आंनाव जेबो बिना मिथिबाय नों बाइक गाज्रि खालामबाय नालाय नों गस्ला लंपेन्टबो मोना ओरैनो दुखुथिया जिउ नंमार आंनि जिउआ ओरैनो आं दुखुथिया होननानै लाया जुथा गोदान गस्ला गोदान मोनाबा फुजा माबोरै बेरायनांगौ जाखोब्रा गैला फुजानि गस्ला गोदान मोनाबा आं बोरै सिख्लाफोरजों नुजाहैनांगौ जाखोब्रा मालाय सिख्लाफोराबा देलाय फैगोन खानाय स्ट्रेट खालामजालाय नायनानै आं माबोरै गोजाम दामखौ गाननानै थांनांगौ जाखोब्रा दाय सोरनावबा हाजिराफोर मोनगोन ना मोनाब्रा मोननायबा मावथारगोन आं र' आं जोंलारि बिफानाव फन हरनि आदै सन्थला नोंसानि दखानाव मानसि नांगौ नामाब्रा आं थांगौमोन नंगौ नामा आच्छा आं दानो थांगासिनो दानो हाजिराखौ
नांगौ जाखोब्रा सिख्लाखौ आंसो गोसो थोगोन नङा होमबा बेनिखायनो बिमा बिफानाव बिबाय थालां गावनो माबा मोनसे खायदा बायनानै फैसा आरजिनोसै नैबे एमाव राजायाबो ओरैनो एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा नङाथ' जोंलारियाय आं हिसाबफोरखौ मिलाया मोनथारदोंलै नंगौ नामा औ आं हिसाबखौ बारा मोजां मिलाया मोनदों आरो आं दखनाखौ नायखाजोबो दखनायाथ' नांदों गांफा गांनै आरो दाथ' फुजानि सम दखनाया बिराद सेल जागासिनो ओमफ्राय फैसायानो मानो मिलाया जादों जागोन दे आफा एबारनिफ्राय आं मोजां ताल लागोन दे आइ मोजाङै ताल ला दै आदै आं फैबाय नोंलाय मानो फैदों आं हाजिरा मावनो फैदोंब्रा मा नों हाजिरा मावनो फैदों औ आं हाजिरा मावनो फैदों आच्छा एमाव बेटा आं हिसाब किताबखौ नोंनो मोजाङै होनोसै आरो आं दखाननि सोमोन्दै दखनानि सोमोन्दै मोजाङै बिजिरना खोन्थानोसै बिथिं फै मानसिया अके दा मा जाबावनांगौ जाखो दे आं थाइसे थाइनै लाखुमानानै हंलानो हरनांगौआ बे एमाव राजानि थाखायनो जाबाय आच्छा बुजिजोब्बाय दा आं मा होनदों आदै नों मेगन मिसिनानै आंखौ फोथायनो हागोन बिराद मोजां दखना फानखागोन आं नों टेनसन लानाङा नांगौबा आंखौ देवबार हाथायावबो थिनहर देवबार हाथायावबो लानानै थांबावगोन आं बरिया गाबोन हाथायाव थांबानो जाबाय नों खोनाबाय जागोन दे होमबा नोंसोर दखानाव थाथ' आं न'आव थांना फैनि मानो फैदों नों जोंहानाव मानि थाखाय ब्रा हाजिरा मावनो फैदोंब्रा हाजिरा दुर्गा फुजानि नङा माथो आरो बांद्राय सालु दाजा आं नोंखौ नायबाय थाखागोन नोंल' आंखौ नायगोन नामा आंबो नोंखौ नायगोनब्रा रा कास्टमार फैदों कास्टमार नोंसोरनाव आयु मा डिजाइननि दखना दङ ना औ जोंनाव आयु माबो दङ आयु हाबाबबो दङ आयु बाला गासिबो रोखोमनि दखना दं मा नांगौ नोंनो जारौ मा नांगौ गासिबो मोनजोबगोन नों आंखौ जारौ जायाना आं नोंनिफ्राय बेसेबांबा गिदिर जेबो नङालै बैसोआलाय माथोखाय सिख्ला मानसिबानो जारौ जाखायो नोंथ' हाबा जायाखैना जारौ जायाखै होमबालाय माथोबाव नोंनो आयु मा दखना नांगौ ना आयु हाबाब आयु बाला गासिबो दखनाखौ दिहुनजोबना होनोसै आं नैबे खाथियाव फै मोजां दखना दिहुनना होनि आं हेल' हंला नै आं दखानावनो दङ औ आं नोंनो फैसा हरनो सानदोंमोन नाथाय एमाव राजाया फैनानै होबायना बेनिखायनो आं खावनो नागिरबाबो खावनो हानाय नंला आं जुजिगोन दे बाय लाभ इउ बे एमाव राजा थाफैनानै आं जेबोखौनो मावनो हानाय नंला बिराद मोजां समायगोन नोंजों जारौ ओरैबायदि मोजां नुगोन ना नोंखौ गला बिबाराबो थानो लाजिलायगोन नोंनि खाथियाव गोजाननिफ्राय फदुम बिबारा नुहुरबाबो लाजिनानै थाखुमालायगोन बिराद समायगोन नोंजों बिराद समायगोन लांदो जारौ लांदो दखनायालाय मोजांथार हरदो दे हा गांसेल' माने गांनै गांथाम लानानै थांखा बेफोरबायदि अफारा फुजायावल' फैयोलै जारौ उनाव मोनबाय थाया नंगौ नामा औब्रा आरो मानसिनि जिउआ दान्दिसेल' ना दानो दं दानो गैया बेनिखायनो गोसोबायदि बायनानै गानखानांगौ जोमखानांगौ लानानै थां गांनै गांथामसो दे जागोन बेलेग डिजाइननि हरबाव गांसे हुइना बाद लान्जाय टेम्पाट पाट र' हरगासिनो आं इस मानसि सालु बेलाय बे एमाव राजा थानायाव आं फैसा खावनो हाखानाय नंखाला नुबायना जारौ बेसे मोजां दखना आयु हाबाब आयु बाला लादो दे गांसे दे गांनैखौबो हरदो अके आच्छा लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर दखना मोनाखै नामा नैबे आयु हाबाब आयु बाला दखनाखौ आंनि दखानाव फैनानै लांनो हागोन आरो सोरबा गोसो जानानै दखना हरनो गोसो जादोंबा बा गस्ला हरनो गोसो जादोंबा हरनो हागोन गाननायाव दङ आं अब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबालाय लाइक मोनसे होनानै गालांदो आरो कमेन्ट मोनसे लिरनानै गालांदो आरो थाबैनो 2 लाख फैगासिनो दङ जोंना फेमिलि मेम्बारा आबुं जानो थांगासिनो दं 2 लाखआव बेनिखायनो नोंथांमोना थाब साबस्क्राइब खालामनानै होदो अब्लासो नोंथांमोना आरो मोनसे खोथाबाव फैगोन एपिसोडआव बिराद मोजां टुइस्ट लाबोगासिनो दङ एसे नेनानै था माने बिराद मोजां टुइस्ट एन्ड टार्न जागोन अब्लासो नोंथांमोना नेनानै थाथ'दो बाय गुड नाइट